बा जोंनि माहारि बादखौ फोथांनानै जोङो बयबो लांनांगोन जों बेखौ फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे कलेज जायफोर फरायबाय थादों बिथांमोननिफ्रायनो मोजां लिडार जोनोम जानांगोन फैनांगोन जोंनि हारिखौ दैदेननो थाखाय समाजखौ फोसाबनायनि खामानि मावनो थाखाय बिनि थाखाय जोङो दिनैनि हाबाफारियाव बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आसा खालामदों बिथांमोना जि मिजिं आरो थांखिखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो कलेजनि इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरजों एबा फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे लोगो हमलायनायनि मोनसे हाबाफारि लाबाय बियो जाफुंसार जाबाय होननानै जोङो सानदों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो फरायसाफोरनि माखासे जेंनाफोरबो बियो सोमजियो बा नुजायो थांनाय समाव गोबां रिजाल्टफोरनि बा मार्कशिटनि माखासे प्रब्लेमफोर नुजाबाय बा एडमिसननि माखासे प्रब्लेमफोर नुजायो दा बेखौबो बिथांमोना थांनाय समावबो प्रब्लेम नुजानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जिल्ला एबसुजोंबो सावरायदों माबायदि बे जेंनाफोरखौ फोजोबनो हायो एबा सल्भ खालामनो हायो बिनि सायावबो बिथांमोना सावरायदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरावबो फैबाय थानाय समाव बोरै बयबो ज' बेफोरबायदि प्रब्लेमखौ बोरै फोजोबनो हायो सावरायलायनायनि गेजेरजों गोजौ लेभेलनि सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ दिनै सावरायदों बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय मोनफ्रोमबो कलेज इउनिट एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमबो बिबानगिरि आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन कलेजनिफ्राय सफैनो हानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो जिल्ला एबसुनि जानानै बरायदों आरो बयनिसिमबो आं साबायखर बावदों आरो जिहेतु एसे लेटैब्लाबो 2023 मायथाइनि साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो आं जासिहरो बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फाननायनि खौरां फोसावनाय जादों बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन Medi land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329.